खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ डिमाकुसि दख'रा एबसुनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। डिमाकुसि दख'रा एबसुआ आयेन बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लादों। डिमाकुसि फार्म लाइननि दैमा सेराव आयेन बेरेखायै दावला सौलायहोनाय आरो जौ जुवा होनायखौ नोजोर होनानै डिमाकुसि दख'रा एबसुनिफ्राय बन्द' खालामहैनायखौ नुनो मोननाय जायो। नैथि खौराङाव दङ बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि खौरांगिरि मेल। 14 नं चिरां दुवार बियाबनि गासै मोन 11 प्राइमारिनिफ्राय बिपिएफ दोलोनि आफादगिरि नेहाथारि आरो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै गासै 400निबो गोबां सोद्रोमा लानानै चिरां जिल्लानि थाइखाजरा गेलेग्रा फोथाराव खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव जगदान जासिगोन। थामथि खौराङाव दङ 9 नं बनरगाव बियाबाव फिन बिपिएफ नागारनानै बिजेपि दोलोआव जयनिं। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनरगाव बियाबनि सिजुगुरि प्राइमारिनि कासपुर आरो लाहनपुर गामि लोगोसे आफलागाव प्राइमारिनि थुरिबारि गामिनि गासै सा 44 बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरा एमसिएलए राजिब कुमार ब्रह्मजों बिजेपि दोलोआव हाबफैदों। ब्रैथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां उत्तराखन्डआव जाबाय थानाय 38थि नेशनेल गेम्सआव अंकुसिता बर'आ सनानि मेडेल देरहानो हादों। बाथि खौराङाव दङ मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआनो गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों दिखियाजुलिनि सफाय साहा बागान ओनसोलाव जादोंमोन। सासे हौवा आरो सासे आइजोनि मोजां मोनलायनाय सोमोन्दोआ गिख्रंथाव हिंसायारि दाङाबाजि थासारि सोमजिहोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला अबुबाकर मुंनि सासे सुबुङा गावनि मोजां मोननाय आइजोनि न'खौ अर सावनानै होदोंमोन। अबुबाकरा आइजोनि न'खौ सावनायनि उनावबो न'खरनि सोद्रोमाफोर आरो बाय बाहागिफोरखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनो नाजादोंमोन होनना सुलुङा फोरमायदों, जायनि जाहोनाव न'खरनि सोद्रोमाफोरा अरजों खामजादोंमोन लोगोसे गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। सुलुङा फोरमायबावनाय बादिब्ला अबुबाकरा सासे मुस्लिम धोरोमनि सुबुं आरो जाय आइजोखौ मोजां मोनो बे आइजोआ हिन्दुमोन। न'खरनि सुबुंफोरा अबुबाकर आरो आइजोनि सोमोन्दोखौ गोख्रों हेंथा होदोंमोन आरो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथिदोंमोन। नाथाय हेंथा होनायनि उनावबो अबुबाकरा आइजोखौ न'निफ्राय लांखुमादोंमोन होनना न'खरनि सुबुंफोरा गोख्रों अजद होदों आरो हेंथा होसेयावबो आइजोखौ लांखोमानायनि दायाव पुलिस थानायाव आइजोनि न'खरा अबुबाकरनि सायाव मोनसे केस थिसननाय जादोंमोन। बेनि उनावनो रागा जोंखांनानै अबुबाकरा आइजोनि न'खौ सावनायजों लोगोसे माखासे सुबुंफोरनि सायावबो गाग्लोबदोंमोन। बे जाथायखौ लानानै दायो ओनसोल नाङैनो मोनसे हिंसायारि दाङाबाजि थासारि सोमजिदों आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा अबुबाकरनि सायाव गोख्रों राहा लानो पुलिस बिफानखौ दाबि खालामदों। द'थि खौराङाव दङ उत्तराखन्ड रायजोआव खुंजागासिनो थानाय 38थि नेशनेल गेम्सआव तुतुमनि बर', अरुण बर', नम्रता बर'आ आर्चारि गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। स्निथि खौराङाव दङ भारतआ 2027 मायथाइयाव अखाफोराव थानाय अन्थाइफोरनि नमुनाफोरखौ बुहुमाव लाबोफिननो थाखाय चन्द्रयान 4 खौ हगारगोन। गुबुन फारसेथिं 2026 मायथाइयाव भारतआ गोथौ लैथोखौ नायबिजिरनो थाखाय सामुद्रयानखौबो हगारगोन आरो गागानयान मिशनआ भारतनि अख्रां दावबायारिफोरनि गिबि हानजाजों अख्रांमायाव थांगोन। बे बाथ्राखौ भारतनि बिगियान आरो बिरोंदामिन मन्थ्रि जितेन्द्र सिंहआ बुंथिनानै होदों। 8थि खौराङाव दङ बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि गायसनथाइ सान फालिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आरो गासै बर' हारिनि हास्थायनाय आलादा बर' रायजो सोरजिनायनि थांखिजों थांनाय 2022 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव बर' माहारियारि फरायसा आफाद बनसु मुंनि आफाद जोनोम जायो। उदालगुरि जिल्ला बनसुनि मावख'आव आफादनि फिरफिलाखौ दिखांनानै बड'फाखौ मान बावनानै आफादनि गायसनथाइ सान फालिदों। 9थि खौराङाव दङ बिसमुरि सानजा बद्रानपुर गामिनि लतिफ ब्रह्मनि बिसि फुजा ब्रह्मआ गोमानानै दं। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि सानजा बद्रानपुर गामिनि 30 बोसोर बैसोनि लतिफ ब्रह्मनि बिसि 23 बोसोर बैसोनि फुजा ब्रह्मआ गावनि 2 खावसे बोसोरनि सासे फिसाजोखौ आलाय सिलाय गारलांनानै थांनाय 5 फेब्रुवारि खालि फुंनि 9:30 रिंगासो समनिफ्रायनो खारनानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला फिसाय लतिफ ब्रह्मआ जम्मु काश्मीराव खामानि मावहैयोमोन। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 8135
893893 मबाइल नाम्बारनि गेजेरजों न'खराव फोरमायहरनो खावलायहरदों। 10थि खौराङाव दङ आसामाव खैला खनिनि जाथाय। आसाम सरकारा गोजौ थाखोनि खनिनि मावख'गिरिखौ बोखारदों। उमरांसुआव बावैसो खैला खनिनि जाथायनि उनाव मोनसे मख'जाथाव खुंथायारि सोलाय सोल'आव दान्थे बिदान्थे गोनां IFS मावख'गिरि एन आनन्दखौ आसामनि जिअ'ल'जि आरो माइनिंनि सामलायगिरि महरै बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। 11थि खौराङाव दङ बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM डक्टर तुलिराम रहां जथायै सावरायलायदों। आथिखालनि थासारि समाजारि दावराव दावसिफोरखौ सुस्रांनानै गोजोन आरो गोरोबलायनायखौ अरायसम लाखिनो आरो भारतारि संबिजिरनि 125थि दफा आरो 6थि सोदांनायनि सोमोन्दै बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM डक्टर तुलिराम रहांजों लोगोसे मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो माखासे दैदेनगिरिफोरा जथायै सावरायलायदों।